खुलुमबाय रायजोफोर फिथांखि ब्लग चेनेलाव आरोबाव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। स' रायजोफोर दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय जि क'क्राझार साइ स्टेडियामावहाय फुटबल मेच जागासिनो दं बिनि सोमोन्दै आंनि गोसोनि मोन्दांथिजों फंनैसो नोंथांमोननिसिम मेसेज दैथायहरनो सानदों। रायजोफोर जोङो नुनो मोनदों नैबेखौहाय बेयो मा जादों नोंथांमोन बयबो मिथिखागौ। थांनाय 5 तारिखआवहाय क'क्राझार साइ स्टेडियामावहाय टिकेट होनायावहाय KDS आवहाय नैबे जाथाया जादों रायजोफोर। नाथाय आं सानदों बे जाथाया जानो नाङामोन। बेसेखिनि मानसियावहाय मानो कन्ट्रल खालामनो हायाखिसै? फुटबल एस'सिएशना टिकेटखौ माबोरै होयोब्ला पाब्लिकखौ कन्ट्रल खालामनो हागोन आरो माबोरै होयोब्ला मोजां जागोन बेखौ सिगांनो सानग्रोनांगौमोन। फुटबल मेचखौ लाबोग्रा एस'सिएशननि बिथांमोना जोबोद गोरोन्थि मावदों होननानैहाय आं सानदों रायजोफोर। बिथांमोना सानदों नामा बबेबा गामि ओनसोलावहाय बल जोग्रा फिल्डआवहाय बर'नि गान लाबोनानैहाय टिकेट होनायफोर बायदि होननानैहाय सानदोंमोन नामा? दा बे फुटबल मेचखौ नायनो थाखाय जि टिकेट होदों बै टिकेट होग्रा बिथांमोननिनो बे गेरेन्थि होननानैहाय आं सानो रायजोफोर। जोंनि बर' हारिनि लाइमोन सेंग्राफ्रा थाखा गारसेयावबो फैसा होसेयावबो फैसा होनानै नायनो नागिरसेयावबो मानो बेफोरबायदि बुजानो गोनां जाखो? इन्डिया आर्मिजों आसाम पुलिसजोंहाय मानो लावथि सिबजानो गोनां जाखो? बेसेबां दुखुनांथाव। दिनै आंनिफ्राय बेखौसो बुंनो सानो रायजोफोर, बे घटनाया जानो नाङामोन। बेसेखिनि रायजो राजानि थाखाय आउट अफ कन्ट्रल जालायनो नाङामोन। स्टेप बाय स्टेप टिकेटखौहाय होनो नांगौमोन। नांगौला लाइन खालामनानैहाय 10टा 15टा लाइन खालामहोनानैहाय बिसोरखौहाय दायथ' लानांगौमोन। नाथाय बेफोरबायदि मोसौ फालोफोरबायदि पुलिसफोरजोंहाय होसोजानाय बुजानाय बेबायदि जानो नाङामोन होननानैहाय आं सानदों। जों नुनो मोनदों थांनाय 4 तारिखनिफ्राय लानानै 5 तारिखसिम बे घटनाया जादों। स' रायजोफोर नोंथांमोना बयबो मिथिखागौ जोंनि बर' हारिखौहाय गुबुन हारिया सैया आरो इन्डिया गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टआबो जोंनि बर'नि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौहाय सायावल' मोजां मोनो। दाय मोननाय लोगो लोगो बिसोरो जानला मोनला बर' लाइमोन सेंग्राफोरनि मोदोमावहाय लावथि सिबनायखौ जों नुनो मोनदों। बेसेबां दुखुनांथाव। आरो मोनसे खोथायानो जाहैबाय फुटबल एस'सिएशननि गिदिर गेरेन्थि आरोबाव मोनसे बावलायदों। नोंथांमोना नैबेखौ नुदों। बेजों नायनै बेयावहाय फुटबल नायग्राफ्रा साफ्रोमबो अखा सिजादों। मानो सिजाखो? आं सानदोंमोन फुटबल मेचआवहाय नायनो फैग्रा साफ्रोमबो रंजा खुसि सान्दुं नाङा अखा नाङा जासे मोजाङै नायनो मोनगोन होननानै। गेलेग्रा बिथांमोनाथ' अखा हायोब्ला मोजांसो मोनो। अखा हायोब्ला मोजांनिसो बाथ्रा बिथांमोननि थाखाय। नाथाय नायग्राफोरनि थाखाय जोबोद दुखुनांथाव जायो। नायग्राफोरनि थाखाय उसुबिदा। बिसोरो रां होनानै टिकेट लानानै बे फुटबल मेचखौ नायनो फैदों। नाथाय फुटबल एस'सिएशना ओरैनो सायावल' टिकेटनि रां नाजावनानै मा जानो? रांनि भिलुखौथ' नायनानै फुटबल मेच नायनो फैग्राफोरनि थाखायबोथ' एसे साननांगौमोन ना? जानो हागौ बिथांमोना उननि समावहाय बे खामानिखौ मावगोन, नाथाय आं बेखौ गनाया। बिथांमोना 5 तारिख जागायजेननायनिफ्रायनो बे खामानिखौ मावनांगौमोन। मा खामानि मिथिगौ रायजोफोर? बिसोरो फुटबल स्टेडियामनि गेलारिखौहाय सिटनि गोजौआवहाय तेरपाल होआखै। जेबो खोबना होआखै बिसोरो। सान्दुंनि प्रटेक्शन गैया, अखानि प्रटेक्शन गैया।
बेवहाय सान्दुंनिबो अखानिबो प्रटेक्शन थानांगौमोन। एसेबां गिदिर दुरान्ड क्लाब इन्डियायावहाय नेशनेल स्पर्ट्स बियो 132थि फुराना दुरान्ड क्लाबावहाय बेफोरबायदि घटनाया जानो नाङामोन होननानै आं सानदों रायजोफोर। आङो सासे सिम्पोल सामायन' इउटुबार्स थेवबो आंनि मोन्दांथियावहाय बे घटनाया बेवहाय जानो नाङामोन। स' रायजोफोर नोंथांमोना मा सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय। बेयावहाय आं सानदों बे स्पर्ट्सखौ लाबोनायानो सरखारनिखा आरो स्पर्ट्स एस'सिएशनफोरनि दैदेनगिरिफ्रा माबेयाव नोजोर होनानै माबायदि खालामोब्ला मोजां जागोन बेखौहाय A to Z सानग्रोनांगौमोन। दिनै आं सरखारखौहाय ब्लेम खालामनो होननानै सानाखै रायजोफोर। स्पर्ट्सखौ लाबोदों जोबोद मोजां जादों, गोजोनथाव बाथ्रा। नाथाय जि घटनाफ्रा जानानै थांबाय बे घटनाया जानो नाङामोन। आरो फैबाय थानाय समावहाय जि बाखि दंबावो 24 आगस्टसिम बे स्पर्ट्सआ मोजाङै मोजां जानानै थांगोन होननानैहाय आं सानदों रायजोफोर। आरो आं सानो इयुननि गेलेगिरिफोरखौ नायग्राफोरनि थाखाय स्टेजआवहाय गोजौआवहाय तेरपाल होनानै होयो अखानि प्रटेक्शननि थाखाय आरो सान्दुंनि प्रटेक्शननि थाखाय। बेखौहाय आसा खालामनाय जाबाय दुरान्ड क्लाब स्पर्ट्स एस'सिएशन बिथांमोननिफ्राय। आसा खालामो बिथांमोना बेखौहाय मावगोन होननानै। लोगोफोर भिडिअ'आ बेसेखिनियानोमोन। गोजोन्थों। भिडिअ'खौ नायग्रा बयनिसिमबो अननाय आरो खुलुमनाय बावहरनानै आं बेयावनो फोजोबनो सानबाय। आरो फोजोबनायनि सिगां नोंथांमोननिसिम मोनसे रिक्वेस्ट, जुदि नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला शेयार खालामनानै हो। आरो जुदि गोदान आंनि चेनेलावहाय हाबदोंब्ला हायोब्ला साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय। आरो हायाब्ला बेयो नोंसिनि बाथ्रासै, मानोना साबस्क्राइब खालामनायनि थाखाय जेबो खहा जाया। गोजोन्थों। बर' हारि जै जाथों, बर' हारि अरायबो जौगाथों। जै बर' हारिनि।